खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि रावबो एसपिआ खौरां बिजोङाव बिबुंथि लाखिनो मोननाय नङा बुंदों जिपि सिं। हाग्रा बिफाननि मावफारिया बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ हमनो हाबावबाय। सनापुराव टेंकार गारि जाब्रबथाय जानाय उनाव गिखांनाय थासारि। गवालपारानि डिएफअ जितेन्द्र कुमारखौ सासपेन्ड खालामबाय। एबसुआ गुनगोनां सोलोंथाइनि मिशनाव बयनिबो मददजों जाफुंसारनो हादों बुंदों खोरोमदाव औवारि। फैगौ बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजादा थानाय नंलिया बुंदों गिबि मन्थ्रि। मध्य प्रदेशआव एलपिजि गेस टेंकार ट्रेना डिरेल जादों। मुम्बाइआव सासे फरायसुलिया जिनाहारि खालामजानायनि उनाव बुथारजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। पाठशालायाव आसामनि डिजिपि जेपि सिंआ खौरां बिजोङाव माखासे गोनां बाथ्रा फोसावदों। लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्राल' नङा, दानिफ्राय रायजोनि रावबो एसपिआनो खौरां बिजोङाव बिबुंथि लाखिनो एबा बाथ्रा बुंनो मोननाय नङा। मख'नो गोनांदि रायजोनि रावबो एसपिआनो दानिफ्राय खौरां बिजोङाव खेंफोरथि होनो मोननाय नङा। पुलिस बिफाना मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफोरासो थि खालामगोन। पुलिसआ गावनि बाथ्राखौ फोरमायलायनो नाङा। पुलिसनि फारसेनिफ्राय खेंफोरथि होनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव पुलिसनि स्पक्स पार्सन थिसनगोन। पुलिसनि गोनां बाथ्राफोरखौ स्पक्स पार्सनासो खौरां बिजोङाव फोरमायगोन। बबेखानि दानिफ्राय गावखौ खौरांगिरि मेलनि अनगायै खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो डिजिपिआ बुंदों। गवालपारा जिल्लायाव हाग्रा बिफाननि मावफारिया बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय आरोबाव साथाम दायनिगिरिखौ गवालपारा पुलिसआ हमनो हादों। हाग्रा बिफाननि मावफारियानि सायाव दंफां माफियाफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायनि सप्तासे उनाव दिनै आरोबाव साथाम दायनिगिरिखौ हमदों। बुथारनाय जाथायनि उननिफ्रायनो खारखोमानानै दंमोन दायनिगिरिफ्रा। दुधनै पुलिसआ हमनो हानाय बै साथाम दायनिगिरिफोरखौ फारियै रन्जन राभा, कुशल राभा आरो जितुल राभा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायनि उननिफ्रायनो खारखुमानानै थानाय बै साथाम दायनिगिरिया थांनाय हराव दुधनै पुलिसनि सिगाङाव गावखौनो गथायदों। बेनि उनावनो बै साथाम दायनिगिरिखौ दुधनै पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां गवालपारायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सायाव गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायखौ लोब्बा लानानै सा9 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमदों। बेनिनो सा8 दायनिगिरिफ्रा 10 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दङ। सनापुराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथायनि उनावनो सनापुर ओनसोलनि थागिरि रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय नगाव फारसे थांनाय समावनो ड्राइभारा गारिखौ सामलायनो हायैयाव गंसे गेस टेंकार गारिया सनापुरनि 37 नं राजा लामायाव बेलथायदों। बे जाथायनि उनावनो टेंकारनिफ्राय गेस लिक जादों। जाउनाव साखाथि फाखाथिनि रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारिया जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफान आरो अएनजिसिनि मोनसे टीमा जाथायसालियाव फैनानै टेंकारनिफ्राय गेस लिक जानायखौ बन्द खालामनो नाजादों।
नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै टेंकारनिफ्राय गेस गनायखौ बन्द खालामनो हानाय जायाखैमोन। ओरैहाय बे जाथायनि उनाव अर खोमोरग्रा बिफान आरो एम्बुलेन्सआबो जाथायसालियाव दंफैखायो होननानै खौरां मोनदों। बबेखानि सनापुरनि बै ओनसोलाव जायखिजाया समावनो गिख्रंथाव खैफोद जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बेनिखायनो अर खोमोरग्रा बिफान आरो एम्बुलेन्सखौ जायगायावनो थियारि खालामनानै दोनखानायजों लोगोसे साखाथि फाखाथिनि गासैबो धाबा आरो दखानफोरखौ बन्द खालामनानै होदों आरो 4 लेन लामाखौ होथेनानै सिंगल लाइन खालामनानै होदों। ओरैहाय बे जाब्रबथायाव जोखोम जानाय गेस टेंकारनि ड्राइभारखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। गवालपारा जिल्लानि डिभिजनेल फरेस्ट अफिसार सुंदुयै DFO जितेन्द्र कुमारखौ सासपेन्ड खालामबाय। DFO जितेन्द्र कुमारनि हेंथायै गुबुन गुबुन माखासे केसफोर रेजिस्टार जानायखौ नोजोर होनानै बिखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो बेंगिरिया गनायथि होनायनि उनाव आसाम सोरखारनि आबहावा आरो हाग्रा बिफाना जोबोद गोख्रैनो गोहोम गोग्लैनाय बायदियै DFO जितेन्द्र कुमारखौ सासपेन्ड खालामनानै होदों। बबेखानि जितेन्द्र कुमारखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादोंब्लाबो एबार 53 नि साब रुलनि सिङाव थानाय एबार 53 I नि खान्थि बायदियै मोननो गोनां एलाउन्स एबा पाट्टाखौ होनाय जागोन होननानैबो हाग्रा बिफाननि फोसावथायाव रोखायै मख'नाय दङ। रिपर्ट बायदिब्ला IFS अफिसार तेजास मारिसामिया गवालपारा डिभिजननि DFO महरै बिबान रुजुनफैयागौमानि गवालपारा डिभिजननि सिङाव थानाय जौसिन थाखोनि अफिसारखौनो DFO नि मासिखौ सामलायथ'नो थाखायबो हाग्रा बिफाना फोसावथायनि गेजेरजों बिथोन होदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै जिल्लानि गेजेरावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनानै बरायदों। बर' बाजारनि देवलकुसियाव तामुलपुर जिल्ला एबसुआ दिनै गुन गोनां फरायसाफोरखौ मान बावदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै मान बावनाय हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया आरो मान बावनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो MCLA पबित्र कुमार बर'आ। हांख्रायनाय लेखायै हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारिया। खोरोमदाव औवारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै फरायसाफोरनि इयुन राहाफोर दानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय थांनाय गोलाव 18 बोसोर खामानि मावनायनि सायाव बिबुंथि लाखिबावनानै एबसुआ गुन गोनां सोलोंथाइनि मिशनाव बयनिबो मददजों देरहासार जानो हादों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे हाबाफारियावनो थांखिजानाय बुंथिगिरि आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो फारियै हितेश कुमार बर' एसिस्टेन्ट कमिशनार तामुलपुर जिल्ला, तामुलपुरनि MLA जलेन दैमारी आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, एबसुनि बारग' नेहाथारि बिपुल कुमार बसुमतारी, KB देवलकुसि जौसिन फरायसालिनि गोरायुं मेकेन्जी कुमार बसुमतारी, KB देवलकुसि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिनन्द सरगियारिया, लोगोसे बर' बाजार ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोम बाहागो लानायजों मान बावनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसार जायो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायथिदों दि फैगौ बोसोर 2024 निफ्राय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादा थानाय नंलिया। मिरु सोरखारनि गोदान सोलोंथाइ खान्थि एबा NEP खौ नोजोर होनानै आसामानो गिबिसिन मावफुंनो हानाय रायजो जागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोबावदों। आथिखालाव आसामनि सेबा आरो काउन्सिल बे मोननैखौ सरजाबनानै मोनसेयावनो दोननाय जासिगोन। सेबा आरो काउन्सिलआ जुदि मोनसेयैनो सरजाब जायोब्ला मिरु सोरखारनि गोदान सोलोंथाइ खान्थिया मोजाङैनो मोजां सोलिनो हागोन होननानै बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मध्य प्रदेशनि जबलपुर जिल्लायाव शाहपुरा भिटानि रेल स्टेशनाव LPG गेस रोगाग्रा ट्रेननि गंनै टेंकार वागनआ डिरेल जानानै गोग्लैदों। उरिष्या जाथायनि उनाव आरोबाव रेल बिफाननि खैफोदआ फैबावदों। मंगलबारनि मोनायाव जादों बे जाथाया।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला इन्डियान रेलवेनि मुवा रोगाग्रा लांदां एलपिजि गेस टेंकारा एलपिजि गेस सोनो थाखाय थाव डिपुआव साइटिं खालामदोंमोन। बे समावनो डिरेल जायो मोननै वागोना। अदेबानि बे जाथायाव रावनिबो जेबो खहा जायाखै। नाथाय अब्लाबो इन्डियान रेलवेनि जेंनाया मोनसेनि उनाव गुबुन मोनसे फैदेरबाय थानायखौ नुनो मोनदों। महाराष्ट्रनि मुम्बाइआव मेरिन ड्राइव ओनसोलनि गंसे फरायसालि हस्टेलाव 18 बोसोर बैसोनि पलिटेकनिक फरायसुलिखौ जिनाहारि खालामनानै सोरबा सिनायमोनै सुबुङा बुथारनानै गालांदों। सोरखारि पलिटेकनिक कलेजनि गार्लस हस्टेलनि 4थि फ्ल'राव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गार्लस हस्टेलनि वार्डेना बै फरायसुलि थानाय रुमखौ बायजोनिफ्राय ताला मारिथेनायखौ नुनानै खारखोमादों होननानै मुम्बाइनि मरिन ड्राइभ पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। उनाव पुलिसआ जेब्ला बै ताला मारिथेनाय रुमखौ सिग्रोमहैयो अब्ला रुम सिङाव गोथै देहाखौ मोनहैयो। थासारिखौ नुनानै पुलिसआ रोखा जायोदि जाथाया जिनाहारि खालामनानै सोरबाया बुथारनानै गालांदों आरो बायजोनिफ्राय ताला मारिथेनानै गालांदों। पुलिसआ खारखोमानानै थानाय 30 बोसोर बैसोनि हस्टेल सिकिउरिटि गार्ड अम प्रकाश खानानजिया मुंनि सासेखौ बे खामानिखौ मावदों होननानै सन्देह खालामदोंमोन। नाथाय उनाव अम प्रकाश खानानजियानि गोथै देहाखौबो हस्टेलनि बायजोआव थानाय हाग्राबारियाव बोखांनो हायो। आथिखालाव बे केसखौ नायबिजिरनो मुम्बाइनि पुलिस कमिशनार अभिनव देशमुखआ डिजिपि प्रवीण मुन्टेनो बिबान होबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।